लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा YouTube चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। दिनैनि भिडिअआ जागोन नै लोगोफोर, बियो आंनि गाटा लागा बियो लोगोफोर फ्लिपकार्ट क्लाब फेक्टरि बेफोरनिफ्राय लानाय गोनजा आरो गाटा लागा आंनि। ओमफ्रायो बेसां रेस, ओमफ्रायो बबे फ्लिपकार्टनि बबे क्लाब फेक्टरिनि बेखौ आङो खोन्थानो नागिरदों लोगोफोर। आंनि जांलाब जांथाब गाटा लागा ड्रेस बेफोरो। ओमफ्राय गाननाबो देखायगोन आङो लोगोफोर आंनि गाटा लागा ड्रेसफोरखौ। ओमफ्राय दाना आङो भिडिअखौ जागायलांसै, ड्रेसफोरनि रेसफोरखौ खोन्थालांसै। आंथ' जा दाम खमनि गानखायोना लोगोफोर, बेफोरबो जा दाम खमनि गोनजाखा। ओमफ्रायो आङो दाना गांसे खोन्थालांसै, ओमफ्राय गाननाबो देखायनोसै। नै गाटा लागा जांलाब जांथाब खोन्थालांसै लोगोफोर। दाना दोनना लांनि र' जमानो गांसे खोन्थालांसै। बिनिफ्राय जागायनोसै दि आङो लोगोफोर भिडिअखौ। बिनिफ्राय जागायलांसै आङो भिडिअखौ लोगोफोर। नैबेबो बे फ्लिपकार्टनिमोन आरो 350 लानायमोन लोगोफोर। 350। आंथ' बांद्राय दामनि गानखायाना, दाम खमनिसो गानखायो। बियो 350 लानाय। बेखौथ' नै आं गाननानै देखायखाबायानोसै। ओमफ्राय बेफोरखौ आङो दायो रेसफोरखौ खोन्थाग्रोजोबनोसै, ओमफ्राय बबेनिफ्राय लानाय बेखौबो खोन्थाग्रोजोबनोसै। ओमफ्राय दा लास्टआव गानै देखायनोसै आरोना लोगोफोर। ओमफ्राय आङो नै ससमा गानाखै लोगोफोर। ससमाखौ आङो मानो गानाखै मिथिगौना लोगोफोर? आङो भिडिअखौ हरावसो बानायदोदि, ओमफ्राय बै लाइटजों ससमा गानबाथाय बोरैबा मोदाननानै मेगनखौ बोरैबा हामा नुयो। बिनिखायनो आङो ससमाखौ गानाखै। ससमायालाय नै खाथियावनो दङ, खुनासो दोनथ'दों आङो। नै बोरैबा मोदाननाय नुयो न लोगोफोर, बिनिखायनो खुना दोनथ'दों आङो। दोनथ'नोसै र'। दाना आङो भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो आङो स्पुटिं गस्लाया उल्था जानानै दङ र' लोगोफोर, आङो फिदिंदो। नै लोगोफोर, आं गिबियावनो बेखौ देखायबाय। नै आं बेखौ दा गाननानैबो देखायगोन, माने बिदि देखायग्रोबाय आरो। बियो क्लाब फेक्टरिनिमोन। बियो 400 लानाय। आंथ' दाम खमनिसो गानखायो। बेयो 400 लानाय, माने बोसोरनै जाबाय बे गस्लाया, बोसोरनै। आङो बै दिल्लीयाव बेरायनो थांनाय समाव गानलांनो होननानै बेखौ बायदोंमोन आरो। ओमफ्राय गानबायबो, बेरायनायाव गानबायबो। ओमफ्रायो बिनि अनगा बहा गानदोंमोन आङो? जेराव गानाखै बेयाव गानबाय। ओमफ्राय न'आव थानायफोरावबो ओरैनो गानलाबायबाय। सरि जाबाय आरो, माने बोराय जाबाय। दाना बियो थांबाय आरो गोदान दिन्थिलायनोसै। दा उनाव गानना देखायगोन दे आं लोगोफोर र'। ओमफ्राय दाना गस्लाफोरानो जा उल्थासो जाजोबना दङ। र' बेलथायनि र' लोगोफोर र'। ओमफ्राय नै सेकेन्ड नाम्बाराव बे गस्लाया। ओमफ्राय उनथिंजाय बियो सेनबो दं। नै उनथिंजाय सेनबो दं, गावबाय एसे सेना। गस्लाया गोलावथार ना, नै गस्लाया गोलावथार। बेखौ आङो दा उनाव गानना देखायसिगोन बेखौबो। बियो फ्लिपकार्टनिमोन। बियो बेसेबां लानायमोन? फ्लिपकार्टनि 600 ना बेसे लानायमोनथाय, बावगारबाय आङो। नायफिनबा मिन्थिगोन र'। नायफिननानै आङो बै गाननानै देखायनाय समाव रेसखौ लिरनानै होनोसै। दाना गांनै थांबाय आरो नै दाना बेखौ नायलायदो। गस्लाया उल्था जाजोबना दं लोगोफोर, माने आङो गस्लाखौ उल्था खालामनानै थनना दोनो ना, बिनिखायनो उल्था जाजोबना दं। र' बेलथायनि नै ब्लेक स्पुटिं। बेबो क्लाब फेक्टरिनिमोन आरो। आंथ' ब्लेक कालार जा मोजां मोनखायो। आगोलावथ' जा ब्लेक कालार गानसोयोमोन आङो। ओमफ्राय आगोलाव दख'नाफोरखौबो जा ब्लेक गानथारोमोन। ओमफ्राय ब्लाउसफोरखौबो जा ब्लेक कालारनिल' गानोमोन। ओमफ्राय नै बेबो ब्लेक, बेखौबो आङो मोजां मोनो। बेयो क्लाब फेक्टरिनि लानाय। बेबो बोसोरनै जाबाय। बेखौबो आङो बै दिल्लीयाव थांनाय समाव गाननो होननानै बायदोंमोन आरोना।
ओमफ्राय रेसआ बिनिया रेसखौबो बावगारबायसो आङो जिखिजाया 300 ना बेसेबांमोन आरो बांद्राय दामनिथ' लाखाया नालाय आं जिखिजाया क्लाब फेक्ट'रिनि ओमफ्राय दाना गांथाम थांबाय आरो बेखौलाय मा खोन्थालायनो न' लोगोफोर बेयो जिन्स लंपेन्ट बेखौबो आङो दिल्लीयाव थांनायाव गाननो होननानै बायदोंमोन बै ब्लेक कालारनि स्पुटिंजों गाननो होननानै ब्लेक गाननो होननानै आंथ' ब्लेक कालारनि जा मोजां मोनखायो लोगोफोर बेखौलाय मा खोन्थालायनोसै बियो मानिमोनथाय बियो क्लाब फेक्ट'रिनिबो नङा फ्लिपकार्टनिबो नङा रौतानि दुकाननि बेनोसै बेखौ खोन्थायाबा जासिगोन ओमफ्राय बिहाबो उल्थासो नै गस्लायानो ओमफ्राय नै बे लोगोफोर बेखौ आङो गाननो जा मोजां मोनखायो थान्दा दानो गस्लायानो जा सरिखाबाय बोराय जाथारबाय अब्लाबो आं बेखौ गाननो जा मोजां मोनखायो दाबो बहाबा थांबाथाय आङो सरिबाबो जा गानखायो बेखौ नै गस्लाया गोलावथार लोगोफोर आं बेखौबो दा गाननानै दिन्थिगोन माने देखायगोन ओमफ्राय बे गस्लाया माबानिमोन आरो फ्लिपकार्टनि बारा दामनि नङा बेबो माने बियो 1300निमोन आरो गाननोलाय बहुत मोजां फ्लिपकार्टनि आरो बियो ओमफ्राय आं बेखौबो दा गाननानै देखायनोसै आंनि गाटा लागा ड्रेसफोर लोगोफोर दाना बेबो थांबाय बेखौ दोनथ'लायनोसै ओमफ्राय गाज्जा ड्रेस देखायनोसै आं एबार नै लोगोफोर नायलाय बे ड्रेसखौ बियो मा ड्रेस लोगोफोर मा ड्रेस बियो सोर गानो बेबादि ड्रेसखौ अनजियासो गानो न' लोगोफोर रावबो गाना बिदि ड्रेसखौ नायलाय गेलेले गेथेथे बेखौ ना बे ड्रेसखौ आङो माबायाव फट'आव जा मोजां नुदोंमोन आयु मासे मोजां ड्रेसालाय होननानै ओमफ्राय दामाबो जा खमखा 300ल' ओमफ्राय आं सानदोंमोन आरो आयु 300ल'आवनो एसे मोजां ड्रेस होननानै अर्डार खालामदोंमोन आरो बियो माबानि फ्लिपकार्टनि 300ल' दामनि ड्रेस ओमफ्राय फट'आवथ' आङो जा मोजां नुदोंमोन ओमफ्राय मोजां नुनायखाय अर्डार खालामबाय ओमफ्राय दाना न'आव मोनफैबा नै माबादि नायलाय लोगोफोर लाइलन ना नायलन बोबानो लावो नै बोबानो लावो नायलाय ब्रेड होनबाय जिलांलायबाय दां जिलायलायबाय लोगोफोर आं बोनानो माने आङो बे ड्रेसखौ गानखाया आरो ओरैनोसो दोनखायो आं गानखाया अब्लाबो आङो नोंसोरनो दा भिडिअ'आव गाननानै देखायनोसै ओरैनो दोनस्लायस्लाय ना भिडिअ'आवनो खनसे नुजाथोसै ना मा बुङो लोगोफोर ओरैनो दोनस्लायस्लाय गाननायाथ' गानखायानोसै बिराद गाजा ड्रेसखौसो अर्डार खालामखायो दै आङो लोगोफोर बेनि रेसखौ खिथाबायमोन ना बिनि रेसआ 300 फ्लिपकार्टनिफ्राय लानाय बेकार ड्रेस बेकार दाना बेखौ दोनथ'लायनोसै ओमफ्राय नै बेबो उल्टासो जाना दङ आयु उल्टासो जाजोबना दं ओमफ्राय नै लोगोफोर बेखौ नायदो बेखौ नाय नै लोगोफोर बेखौबो आङो जा मोजां मोनखायो माने जेरावबो थांनायाव खनसेबो गाननाय जायाखै ओमफ्राय बेहा नै गाहायाव हाखावनायबो दङ आरो नै बेबायदि गाहायाव हाखावनायबो दङ नै बेबायदि जा मोजां मोनो आं बेखौबो ड्रेसखौ माने गुरै थान्दा मोजांथार आरो ड्रेसा ओमफ्राय ससे माबा स्कार्ट बायदि ना नै स्कार्ट बायदि बेबायदिखौथ' आं जा फसायखायो ससे स्कार्ट बायदि ओमफ्राय दामा जा खमखा बेहाबो बेसेमोनलाय बियो माने माबानिफ्राय लानाय क्लाब फेक्ट'रिनिफ्राय लानाय 400 लानाय बियो 400 आं बहुत दाम खमनिसो गानखायो दाम खमनि बायबासो बुरजा ड्रेस बायनो हागोन ना लोगोफोर बिनिखायनो दाम खमनि गानो आङो
400 लानाय क्ला फेक्टरिनि आङो दा गाननानै देखायनोसै बेखौबो दोनथ'नोसै ओमफ्राय दाना आङो चुरिदारबो लादों माबानि क्ला फेक्टरिनि बेबो 400 निमोन ओमफ्राय नै लंपेन्टखौ देखायग्रोबाय आं पाटियाला जांलाब मोजां मोनो आङो आथिङा पाटियाला गानबा बुच्चां जायोना मैदेरनि आथिं बादि मोजां मोनो आरो आङो ओमफ्राय बिनि गस्लाखौ आङो चुरिदारनि गस्लाखौ नै आखाइ गोलाव सुदोंमोन नै गस्लाया उल्टा जानानै दङ बेखौ दा गानबा नुखासिगोन न' लोगोफोर आं बेलथायबाय थाला ओमफ्राय नै बियो चुरनि ओमफ्राय गस्लाया दाना गांसेल'सै दंनाया दंबावोमोन बहाबा थाबाय ओमफ्राय आङो दख'नानि गांसे सुनाय दंना बेखौबो आं दा लास्टआव गाननानै देखायफानोसै बेखौ आङो दा देखायलायला माने आं भिडिअ'आव देखायखाबायना बेखौ भिडिअ'आव थाखाबाय ओमफ्राय नै लोगोफोर बे ब्लाउस बायदि नुदों माने बेयो बिनि स्कार्ट दं आरो बिनि स्कार्टआ जाबाय जांलाब जांथाब नै लोगोफोर बिनि स्कार्टआ नै बेबो क्ला फेक्टरिनिफ्राय लानाय बिनि रेसा बेसेमोन बिनि रेसा 400 माने फट'आव जा मोजां नुखादो बेखौबो आयु ओमफ्राय आङो फट'आव नुनानै आयु मासे मोजां 400नि ड्रेसानो मासे मोजां बिदि होननानै साननानै आङो माने बेखौबो अर्डार खालामदोंमोन आरो ओमफ्राय फट'आव जेरैबायदि नुदों मोगथाङाव बेबायदि नंद्राया एसे बोरैबा नै माबा मा होनगोन इखो बै फट'आव नुनायाथ' गुरैरै मोजांथारना ओमफ्राय बियो गुरैरै नङा आरो बोरैबा गोरारा नै माने अरिजिनेलखौ मोनासैदां आरो एसां दाम खमावनो माहाथो एसे मोजां ड्रेस मोननो न' लोगोफोर ओमफ्राय आङो फट'आव जा मोजां नुनायखाय बेखौ अर्डार खालामबाय ओमफ्राय नै बिबारफोरखौबो जा मोजां नुखादोंना फट'आवथ' बिबारा बिनिख्रुइबो साबसिनथारना बेनिखाय आङो मोजां नुनानै अर्डार खालामदोंमोन आरो बेखौबो आङो खनसेबो गानाखै जेरावबो आरो बहा थांनायाव गाननो इसिबां बेबायदि ड्रेसखौ ना लोगोफोर माने ड्रेसा इसिबां माबा नङा गिलिरबो नङा ओमफ्राय गुरैबो नङा माहाय बोरैबा राखावखाव ओमफ्राय मा होनगोन स्रां आरोना आथिंफोरखौ माने नुयो आरो माहाय गानबाला बिनि आरो बेफोरबायदि ड्रेसखौ गाननानै बहा थांनो जोंफोर हाबा जानाय मानसिफोरा समाया सोद्राव न' लोगोफोर मालाय बहाबा गिदिर टाउनफोराव बेरायनाय मानायफोरावसो ओइ बे गिदिर टाउनाव बेरायनायावबो गाननो समायनाय नङा नै मारैबा जांलाबला टाइम पास ओरैनो फट' लानाय मानायफोराव समायगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय ड्रेसावलाय आंनाव खावसे दंबावोमोन दंब्लाबो खोन्थाजोबलादां लोगोफोर खावसे बोराय जाथारबायना बेफोरखौलाय मानो देखायबाय थानो न' लोगोफोर ओमफ्राय आं दाना बे ड्रेसफोरखौ गाननानै देखायनोसै आंजों माबादि नुयो समायदोंना समायाखै बेफोरखौ आं गाननानै देखायनोसै नोंथांमोना नायलांदो फैदो अब्लालाय आङो ड्रेसखौ गांसे गानलांसै फैदो